खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैया थांनाय 4 खालार बृहस्पतिबार खालि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा तामुलपुराव गावनि बियाबनि रायजोफोरजों लोगो हमफैयो। बेवहाय बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थिनि सायाव बीजेपी आरो यूपीपीएलनि ज' जानायनि सायाव बुंथियो। बिथाङा बुङो दि बीजेपी आरो यूपीपीएलआ विधानसभा बिसायख'थियाव जयै बिसायख'थि गेलेनायनि सायाव दासिमबो जेबो सावरायनाय जायाखै। बिटिसिआव बीजेपी यूपीपीएलआ जथाय सोरखार दादोंब्लाबो विधानसभा बिसायख'थियाव ज' जागोन ना जाया बेनि सायाव मोन्नैबो दोलोआ सावरायथ'नाय जायाखै होननानै बुंथियो बिथां प्रमद बर'आ। नैथियाव मैया थांनाय 4 खालार खालि क'क्राझार पुलिसआ हरखाबै नास्रायबिल ओनसोलनिफ्राय गोबांथार हाथियार बोखांनो मोननाय जाथायखौ बिथा खालामनानै क'क्राझार सहरनि थागिबि बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि जनमोहन मोसाहारिनि न'आव थांना सिग्रोमहैयो। बेखौ लाना बिथां जनमोहन मोसाहारिया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि गावनि न'आव हरखाबै पुलिसआ सिग्रोमना बेंक एकाउन्ट, चेक बुक, माखासे गोनांथार लेखा बिलाइजों लोगोसे सना आरो धोन सम्पथिखौ नायबिजिरदों होननानै। गणतान्त्रिक हादराव हरखाब पुलिसआ जेबो जाहोन गैयालासिनो बिथांनि न'आव सिग्रोमनायनि उनाव थारैनो मोनसे राजखान्थियारि खैसारबो थानो हागौ होनना बिथाङा बुंबावो। खौरांगिरिनि सिगाङाव मोसाहारिया बुंबावो दि बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय बीजेपी यूपीपीएल आरो जीएसपीनि जथाय सोरखारा बिटिसि ओनसोलाव रायजो जानाय 30 लाख नोगोरारिफोरखौ समानै मोनथाय होनांगौ होनना खावलायो। थामथियाव आसामनि थागिबिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। फैगौ मार्च दाननि जोबनाय फारसे आसामाव खारजेनगोन मोब्लिबारि रेलगारि। मोब्लिबारि रेलगारि जगाजग राहाया सोलियोब्ला सिगांनि रुजुनायाव खम समनि गेजेरावनो गावनि दावबायनाय थावनियाव सौहैगोन। मोब्लिबारि रेलगारिखौ खारहोनो थाखाय सान-हर खामानियाव नांथाबगासिनो रेल बिफाननि मावसुमाफोरा। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मोब्लिबारि फोनांजाब खामानिया निउ जलपाइगुरिनिफ्राय फ्राय आबुं जाबाय। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमासिम फैनो गोनां गासै रेलगारिया मोब्लिबारि फोनांजाब जागोन। ब्रैथियाव टेट आनजादाव उथ्रिसार जानानै थानाय फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांसिगोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि टेट आनजादाव उथ्रिसार जानानै थानाय गासै फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांगोन। बेजों लोगोसे जेसेबांनाखि लांदां पस्टफोर दङ बेफोरखौ सोसननायनि थाबैनो थांखि लानाय जागोन होनना बुंथिबावो बिथां प्रमद बर'आ। बाथियाव आसामनि गिबि मन्थ्रिया मैया थांनाय 4 खालार बृहस्पतिबार खालि आसामावनो गिबि हेलिकप्टार गाथोनजों लोगोसे आलासि थाग्रा न' गेस्ट हाउसखौ बेखेवदों। आसामनि माजुलिनि करामार आइलेण्डआव हेलिकप्टार गाथोनजों लोगोसे आलासि न' बेखेवनानै होयो। दथियाव मानास माहारियारि पार्कआव दावबायारिनो साइकेलजों बेरायनो हानायनि खाबु होबाय। मख'नो गोनांदि मानास माहारियारि पार्कनि हाग्रा सिंनि बाहेरा बाहागोआव थानाय मिथिंगानि समायना नुथायफोरखौ दावबायारिफोरा साइकेलजों बेरायनानै नायनो हानायनि खाबु बायदियै बिफानारिया खालामनानै होबाय। गुबुन फारसेथिं बे साइकेल बेखेवजेननाय हाबाफारिखौ बिटिसिनि 24 नं मुसलपुर बियाबनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि आखाइजों मावफुंनाय जादों। साइकेलनि दावबायनाय खाबुखौ बेखेवनायनि उनाव मोनसे मेलनि गेजेरजों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुङो दि मानास माहारियारि पार्कखौ मुलुगनि गेजेरावनो बयनिख्रुइबो नोजोरबोथाव दावबायथिलि महरै सिनायथि होनो थाखाय बिटिआर खुंथाया थांखि लानाय जादों होननानै। लोगोसेनो बे मानास माहारियारि हाग्रामायाव थाजोर नङै मावथिफोरनि साख्रिखौ थाबैनो सोरखारि खालामनानै होनायनि राहा लानाय जागोन होननानै बुंथिलांदों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।